ये बीजेपी लोग गार्बन पुलिस हामबाय सिने इलेक्ट्रॉनिक तिप्रासा मीडिया चैनल लोकनो तामनि बागै हेंगे तिनि बलाई नांकुक मानि बागै नंनि बिसकांगो फाइनानि नांखा अरो मानजाखा सिने 12 टाका जलाना केन्द्रनि सिने बरमगोनां एमएलए बिश्वजित कलय अबाकिने चिनारा एक्स एम बरमगोनां सिदिरुपनि अमाकिने चिने मुसिने लिडार सुग्राम देबना अबाकिने डिस्ट्रिक्ट ने वर्किंग प्रेसिडेंट अंतोष देबना बरमगोनां माला देबना अबाकिने चिनारा ब्लॉक डिस्ट्रिक्ट वाईटीएफ सेंट्रल जत मिले वे टीडब्ल्यूएफ मिल लाई तिं तिनारा काइसा नांकुक माने बागै कक सानन बागै नंग बिसकांगो मा फाइमेन का हाइसे हठात खाई जों तिनि खनाका मियानि सिमि खनाका जे दसराम कामिओ जनजाति मोर्चानि काइसे प्रोग्राम दङ आरो खनाकाजों 9 बছर नरेंद्र मोदीनि जे सरकार कामानि बागै आबनि बागै बरक आबनि पालायनानि बागै हायका आबनि मानिनानि बागै बंनि काइसे आरो जनजाति मोर्चानि बागै काइसे प्रोग्राम होनि जों खनाका प्रोग्राम माने काहाम कक पार्टी खायो अधिकार दङ जार जार मुसुमान जतन खलाय मानो अब काहाम फियाबा हठात खलायै बरक यांगो चिनि खुमलंग जे मेन बिल्डिंग बिसकां हयते आरम्भ खायं समस्त दुख माले हयते बरक फ्लैग कायनि बागै शुरू खायके बं फ्लैग काय कलांबाय फ्लैग काय कलांबाय बरक थांतै फ्लैग काय कलां माने थांतै चिनि पार्टी ऑफिस खुलक जा केबो क्रय आरो बरक मुसुं तैखे बरक क्रैया पार्टी ऑफिस ना सबाय कलां थांका पार्टी ऑफिस ना सबाय कलां थांका जों खनाका जों अलरेडी चिनि कायसे क्रैंसा जागाव चिनि खुमलंग आइएस हल जों जे यांग पुरुषनि बागै जों विलेज कमिटी ने चिनि चेयरमैन वाइस चेयरमैन हाके मेंबर रखना तै जों आसुलाय तंलाय माने आरो चिनि अनरेबल चिनि एमएलए तंगो बट समग्र चिनि अरन जे यांग जे पुरुषनि बागै जों जत लीडर रखना तै आसुक तंगोनि जराव जों खनाका खुमलंग पार्टी ऑफिस ना सबाय कलां थांका हाय कलाय के हानै जों खनाका ओला खबर मानगा चिनि सराय रगरो बाक्सा फाइ सकबाय के आबो जेतर तंनाय खबर रहला क्या अन बागर खबर मानगा जे पुलिस दै हाय करने एसडीपी निजि तंगो चिनि ताबकने जे अर जिरायने एसडीपी बिनि बिसकांगो बतयै अबनो अटैक खायरका अबन बागै जों खूब टेंशन लायका निनि बीजेपी नि निनि मुचुंमानि नंनि जनजाति मोर्चा फनंग जेसमान खायदि जों आबन बागै तो केबेंया फेबा चिनि अरनि जे फुमुलंग पार्टी जे जागो बरक करि जागो खलाय बेमनि सिको खाय अब तो पार्टी ओ पार्टी देबे सिको खाय खायजोंना हा पार्टी ऑफिस बुकजा खुलक जा बरक बिया कुछ नक बुकजा फाइ बखक दं भयो अबन बागै जों तिनि खूब खुमलंग टेंशन लायका अबन बागै गोबां मानसिन अरनि बरक जमगै जों आजागाव चिनारा जों आबुगलाय फैलायका आबुगलाय फेमेन पर जों तैबो खनाका चिनि पार्टी ऑफिस नि सागा खरकसा चिनारा दुकान दं माने आरो ब तामजन मानै पाइनान हनि फैमानि आरो निचराय अमर कासगिया आबनो बुइ रहका enggak tabak seng ablo khos kali tang sabu दुकानदार निजे नुकजाक दुकानदार और बसकां दंगो फेबा सरायने जों सा बुजाक बब किनमा साय खालांका फेबा जों दुकानदार नि बिसिं तै सायमानका ओ सराय जे बुजाक माने अबन बगैना ओरा तै मासा फायका अब हाकिन बरक बुइ कलांगो enggak नों निनि गोबां मा हाकि पहाड़ एरिया ओ मीटिंग खालाय दंगो निनि जैसा एरिया जैसा जात पार्टी फन मीटिंग खालाय दंगो हाय नुखन बुनाय जात अब बुंति पार्टी नाबो नुखन बुइ कलांग तेब्रासे सुजुमा का खरचा खरने बुइ कलांग जात अब आं वन सुक माने अब बंनि मुसुंति अब केवनि सै हाके दागिर हजाक मासे केवनि सै हाके दागिर हजाकै अ जागा फाय बर वार फायनानै चेष्टा खाय अबन मगे जों नायजाक जरा जनजाति मोर्चा खायतन मासे बांने मासे गोबां मासे लगे सान माने बरक लगे सानै तंफायो वालायनानै बागा हायके अर किचे खुमलंग पार्टी अफ जाय केरां कुरांके फ्लैग रकाय कलां थांगो तारमाने अब बरनि कुनु खलाय कांगने बरक अब कायसे जोंना केस रम रन अबन बंनि साल अबन बंनि जे कायसे तारमाने वालायनानै सयलनायमा हायं दङ
बनी बागै आं सानो मुचुंगो तै सानो मुचुं अर विद्युत देब्रमा परिष्कार अजग चाल खलाय दंगो ओ एरिया विद्युत देब्रमा एमडीसी विद्युत देब्रमा बिनि साल सबंगो ओ जगह बतंगै जत किछु खलाय मानजाक बर उस्कानि रजाक उस्कानि रवै तामो खलायनाय खलायाबो बबेबना अरन बरकनो उस्कानि रवै अबहायके खलाय दंगो तै अब सिमिया खरकसा खरनै आईपीएफ ति तंगमाने बीजेपी थांगो ओ आईपीएफ ति तंगना रनो सिया मूर्ख बनगै बरकनो 30,000 एकाउन्ट रां रायनो एकाउन्ट नम्बर तलां थांगो एकाउन्ट नम्बर तलां थांगो बरनो 30,000 बे जों खनाका खरसा बरनो 5,000 डाइरेक्ट खापो तैखि बाकी उलर नायफो तै कैसे जों ताब खनाका और बुरै खरकसा राडपुरनि बिनि बिसरा से खरक बुरै खरक बातंगो बेकार बस बुइनो चाकिरि न हनै कागज थमो के बुइ बै हनजा का हना आं खाना माने निनि बोसान जेरै फनुग्रादि बर नों बुइनो चाकिरि नानै थम थम चाकिरि खलाय जा पकेट दा बिन पकेट दा अब खेत बागैर मा हायदा चाकिरि बागैर माने हाइके अवस्था खलाय दङ अबसुरो तिप्रासा बाय तिप्रासानो वालाय रनानै तिप्रासा बाय कियाना खलायनानै तिप्रासा रकनो जरा जों थानचा खलाय दङने अबनो दं सखायनानै अबनो बंनि साल अबन बाय कयो जों खुमलङ एरन बरक जरा तंग कसं तंगनाय रक बरक पयनो बेबाक न नासले जाक ताबक बीजेपी न टोटली नासले जाक अब हाय तंग कसं तंगना कारण पार्टी ऑफिस बक्स जव फाइ बखक पाइमाने हायके साधारणतः दुखमाली बाजार फाइनाय चराय अमर कासे चरनो बुइ रहमाने अन बागन जंगानो सेलेङै जों सागा जे बुनाय रकनो बुमंग जों मानखा बुनाय रकनो साब खलाय आरो मानखा जों बुनायनि बुमंग ताम जाने जों कायसा जनजाति मोर्चानि जेएस दा तामफो बिपिन दा ताम जाने हनै बिपिन देबरमा दा तामने बिपिन देबरमा सावो हिमत तंग हाके खुमलुं फायै नों चैलेंज खायबेदि बमदैनि नामो नक बुकसा सिकक हाके बुनि करि पार्टी ऑफिस बुकसारखौ खायनानै बिपिन देबरमन आं तिनि साना मजों निनो तमंग सारिदि अवन बागै जों सानाय बिपिन देबरमन मुङै जों एफआईआर खायनाय बिनि जुदि एफआईआर खामेन बिसिंतै बन जुदि एरेस्ट खायगाय जों ओइ 2-1 दिननि बिसिंना जों अर राडपुर थानाना जों अर डेपुटेसन राडपुरनो थानानै जों सबायरनाय जों तिनि टारगेट छला सिनियर एसपी ने जों सानु ग्रहका एसपी ने जानोगै जों साइरहका नरक जुदि अबने एक्शन नाया हंकाय नरक जुदि अबने एक्शन नाया जों राडपुर थानानै जों फियर गया राडपुर थानानै जों या गया तिनि नंनि प्रेस नि बिजनेस जों सावा जत तिप्रासारक एकने जत तिप्रासारक थानचांने जों केबनो किरिया जों केबनो जों थकाइमा करे केबनो थिने जों अननाय खेमा करे कसं तंना थांदने चिनो परि जुदि अबाय खालाय जों जों आबलो सज्ज खाया जोंना हामबाय एमएलए सारनो सोंबों थाजिङो किसा सिकलारो आयांको बीजेपी नि पान्डा जों आगलाय थांलायफ्रो सिगांलाय थांलायफ्रो के बरनो पुलिस नायमा थारो कासैतनिका आजरावो एमएलए सारथाय एमडीसी सारबो थां सगै जागनरक सबै माने यागुलो पुलिस नायमा थांनो ताम साइरो हरजाका बेलाय हामबाय सिनि मीडिया ताखुकताय बुखुक संनो एक्चुअली मियानि सिमिन कासे चक्रान्त चलि दङ चिनो खुमलुं आमसायो नक जतन खोना जे प्रधानमन्त्रीनि 9 इयर्स कामानो तुयै जे 10 राम सोमनि हो कायसा बीजेपी नि न चिनि जनजाति मोर्चा ताय युथ आईपीएफ तिनि बाय कासे अलुवालि जाक प्रोग्राम ओ प्रोग्राम नि कायसा ब्र नासिम मुगामन नि जों तिनि साइमानका जे चक्रान्त खयै जे खुमलुं एरियाव कासे उटप खायने ब्र मियानि सिमिन चेष्टा खाय दं बाहाय के माले 10 राम पाराव प्रोग्राम ब्रकनि ब्रनि इंटेंशन बजागाव फैयै चिनि खुमलुंनि मेन बिल्डिंग बसकांगो ओ बाजाराव फैयै ब्रनि फ्लैग कायने नमस ब्रनि इंटेंशन कायदि खु नों 10 राम सोमनि हो किन्तु ब्र 10 राम सोमनि कायगलाक और फै काय फैयो ब्र तारमन ब्रनि इंटेंशन साइ जों नुजाखा अब तिनि और रिएक्शन मनो खासों और बीजेपी नि किसु नेता लीडरशिप ति फैया जों बंगो मानखा जों ओ नेता रंग जों सानामो संगो बर किन्तु हुसकाय तंदे तामले चिनि पार्टी ऑफिस फैयै ओ खुमलुंनि चिनि तिप्रा मथनि पार्टी ऑफिस फैयै ब्र बां सुरखाय कलांनि थांका नरक बुनुखना मो टोटल इंटेंशन ब्रनि अबनो जे बीजेपी र कासे ताबो ओ खुमलुं एरिया ओ चक्रान्त खयै ओ तिप्रा मथरनो ब्रनि तामने बनो उल्टा केस नन बगे ब्र कासे चक्रान्त चालय दङ अमबो इन फ्रन्ट ऑफ एसडीपी नि बसकांगो हिमाद्रि प्रसाद पालदे तामन खमो चौधरी ताई बिनी इन फ्रन्ट ऑफ पुलिस फोर्स नि बसकांगो अम हाके पार्टी बस सबाय कलांनि थांगो मो एकदम सेमफुल मो सिंगाबनो सावो चिनि एसडीपीओ ताई एसपी फाइकारो जों माने फाइका बरबो जों मन वानि दिखा इमिडिएटली
बाय टुडे जुदि बर एक्शन नाय गंगै जों खलानि बिसिङावनो अर्डारफोर थाना जों गेराव खायनाय एसपी ते एसडीपी नो जों क्वेश्चन खायनाय जे अबनि जे मामलारि माने जों कमप्लेन जों और जगह तीन लॉस खायनाय इवन जों बाय नेम जों मानि थांगा और साबो जे आसो काल्प्रिट और चिन आई विटनेस दङ चिन मिखथिं फालनाय रक और दुकानारि दंनाय रक और इवन बेचारे मासान बुइ कलां थांगा बरक गो अमो जों आई विटनेस मानि पाइखावले दे आरो इमिडिएटली फर एक्शन मानानाय अबनि चिन दाबि तिनि तंनाय आर कायसा नायदि नरक थाइमानो बीजेपी रो जे बयनो सासाव तिप्रा म थाना किसाकन बरो ब्लेम खागाय साव जे म गुंडा एकटा पार्टी छाव तिनि 2023 सरकार किसा फाइमा बाय ओ जे मार्जिन कमबाय फाइमा बाय हाइने हाइ बरक किन्तु तबसे गुंडा खाने बाय शुरू खाइरिउ का खुमलुं हाइ जागा फाइ बरो तिनि पार्टी ऑफिस खाने बरो साहस खाइ के अमक ता मताम पार्टी नरक खाइने दि जिनि ताखो विद्युत आमनो बार मासो बइनसे सकांस अबार आइखे तामो खेक्या आनरस कानि हाइ बइनसे सकांस का उलामुलाउ खा अम हाइ बरो जेकुन जागा तंग दे बरनि किन्तु बरन मटि गटि ठीक गया ताबो के बरो तिप्रा म थाना बरोनि जे ब्लेम खायो जे ताबो चिनी 2023 जों जे पावर फाइले आंमोन दारातै बर ताबो किन्तु हाइ नांग मेसगे ब्लेम खाइ दङ ब चिनी टीडब्ल्यू ब्लेम खायो चिनी मथानि जार कर्मिनान तिनि ब्लेम खाइ दङ आं मन सानामु संगो ताखौ विद्युत नों निनि स्टेटमेन्ट याक रसैनादि जे तिप्रा म थाने ब्लेम खाइ माने तिप्रा म था जों मन फाइट खाइ दङ निनि आनि बे फाइट खाइ दङ चिन ताखौ विद्युत देबन बागैबो जों फाइट खाइ दङ जों अ तिप्रासा 12-13 लाख तिप्रासा जों तिनि फाइट खाइ दङ बुबाग्रा नेतृत्वे बस्राइसे सिनान दरकार अ बुबाग्रा महाराजा प्रदीप किशोर मानिक बाहादुर तिनिबो तिप्रासा फाइट खाइ दङ एवं जों मन सानामु संगो जेता तिप्रा म था जों कुन दिन कमन जा पार्टीया ए बीजेपी पार्टी अ माइके पारा थाङि हुजुदि खाइ दङ माने म याका नांनाय हायके किन्तु बिपद दं हाइसे आउन बगे आं मन सानामु संगो अ आमसेनि जत बीजेपी खाइने न सुस्थबै राजनीतिक खाइदि थामदाबै राजनीतिक खाइदि हायके सो हामले मुं दंला हाइसे सर सौ मंगबनो ताबुंनो जे सोंखानाय मानका ताबुनि पान्डव जे अपोजिशन एमडीसी विद्युत देब्रमा तिप्रा म थरकते लाहार कासुलिया लामा कासुलिया बरना का सान रहरका अब बस जते जों आगे बो लामा का सेकेव न तिनि बुका सया जे खाइनाय खाइतो पॉलिटिकल चिनि राजनीति मंखा डेमोक्रेसी कंट्री जेहेतु जों केबनो कासुया आगे बो जों ताबो कासुया जे थारा थानाय थांतो फेबो मापसो तिप्रा बीजेपी खाइले दंसला तिप्रा नर तिप्रा सन बिसिङ नक नुखना का हामकैनो जों तागाजला हाइ जागाबो जत जागन ताकले जों तिप्रानि इतिहास नामजाक जेता 10,000 नुपुरबाय ताकले प्राय 7-8 जना जाकट खाइजाखायसे गाम बगे फ्राय तिप्रासा जनजाति मोर्चा खाइनानि करै आर जारा जनजाति मोर्चा खाइना आं थाना मुसुंगो तामो बीजेपी खाइदिता ताम आरो एसटी सेल ओबीसी सेल ते ताम खाइनाबा नों विद्युत देबर मासिक बीजेपी हामजा के थाङि डाइरेक्ट खाइदि नरेन्द्र मोदी दल खाइदि ताम बते हेन जनजाति मोर्चा खागजा बाताया जागाबो गब जे बुसि मान्याना अ जे पार्टी अ बीजेपी पार्टी जे तिप्रासा ताम खाइदंखा जे बसाव एडिसिनि किसाकन सासो एडिसिनि ईएम रक सीएम रक न किसाका रांसा होनि सावबो आं बनो सानामु संगो नों प्रमाण दि दा विद्युत नों प्रमाण दि मेकिन कक्टास दि ब आगे तो सीपीएम आमाल ट्राख्या आईपीएफ ति बीजेपी इंखा अ एडिसियो बेके फाइनेंस सिक्रै अ एडिसिनि कुनु खुसपाटासि ना जग्या पेव तीन तिप्रा मथा फाइमान यागोलो जो तो तिप्रा सा किन्तु एडिसिन थानि गोबां मा सुबिदा मानै दङ फाइनान्शियल हेल्प मानै दङ ट्रिटमेन्ट खाने बगे हेल्प मानै दङ जो तो डेभलपमेन्ट ओङि दङ आगे बजागां साला आगे सीपीएम बस 25 बस चालांखा आफ्रो बरो एडिसियो फाइदो नायफाय नायफेनि करै आईपीएफ ति बीजेपी दंफ्रो 3 बছर अ एडिसिन कुनु फांक्शन दंसाला कुन फान खाइजे गया बाट तिनि चिन तिप्रा माथा फाइमान यागोलो अ एडिसिन का स्टेट बाय टक करिउ जों डेभलपमेन्ट खाइ दङ जिनि अरनि खेरेंबार हस्पिटल थेके सुरु खाइ आम सेनि जत चिकन रूट कंस्ट्रक्शन थेके सुरु खाइ जेसक मानसक तिप्रा माथा खाइ दङ एकमात्र एडिसियो डेभलपमेन्ट आनबे जों नायो ताइबो जना फान्ड रहतो अबनो चिन डिमान्ड बो दङ आर अर चिन ताखौ विद्युत bo bini bini sa sawoi o tipra mothani boro rangsawo London thango Shillong thango mane mo ongkha chini samonang bo treatment thamone ti bo sai dong an bagai bo satyona sai sito sato ar takuk bidut ang bonon daran no ferang bo amade natok khanen tai jaga kore bini bo natok giri natok khamen bin jibon paisina heji ang kise sapinai boro monang bidut debroma jeta tipra motharok nakar san kahni samani no तिप्रा म थारक तै लामा कासुलिया ना कारसान कहनाय ताबो बक्ति ताबो जे साइ दङ हनै जों खोनामानि ब तिप्रा म था बिनथिनि याकुं कलै ना कारसान माने ब जागा प्रुफ दं न मिडिया रक न लुखा ब जे ना कारसान हनै तिप्रा म थार ना कारसान न लुखा ताबो ब्लेम असय खाइमानि तिप्रा म थाने लिडार रक एमडीसी रक ईएम रक रांसा खामानि अ हडकासा कपालपुरासा बीजेपी या करे तिप्रा म था फायदा आफ्रो मासी या मुंगसापन माइ हरिसि थांब्लासा आपके पगैया थां ताबो बय थांगांगोन आरो थांगोन काहाम आरो थांगोन सादु अर जे तिप्रा मथा फायो
mongsapan khaimia mongsapan masia hanai thangai payman porose tak BJP na thang man bai pake oron nakata khaimia saima khata अब तो दलाल बाजी ना एकदम माने टोटली हम हाई बाग पर दलाल ताई करे MDC तो ताई बना जे बूट दुना रो अपन बागे बासा पास ngala kamo अपन बागे छोरो राज्यपाल बिन मुचोंग तके नॉमिनेट तरी से बहुत MDC नो उपयुक्त बंगिया जा मुचोंग तई छाका कबर हाइके सामो ओमबा इंया अपन बागे सो विद्युत देवरमा कबर सुलुक से बाहाय जा मुचोंग तई छाइदों हामबाय